मा जायो मा जाया दिनै एकदमबारे मोजां सानसेबा फाथालागै थारगोन आङो र'। बे सना मोननावथ' आंखौ बेवहायनो फासायदोंमोन ना। बे गाज्रि सुथुरफ्रा बिसिनि न'आवनो दाबो नोजोर होबाय दंखायो बियो। बे मोनथिनांगौना बिसिनि न'आवनो मोनथिगोन आंखौ र'। बे आसलि दायनिगिरिखौ हमनोबा मोजां आंबो नोजोर होनांगोन र'। आरो बानो सिखावा मोनसे नङा मोनसे माबा निशानि गालांखाथारो। बाबाय आं नङाबा आंनि बे किस्मतजों एकदम ग्रह नांजोबलाबायबाय आंखौ गासिबो। सानसेबो गोजोन थानो मोनला आङो बोरैबा मोनजोब्बाय। बिनि सायाव बे साना आंखौ अरजादा माथा गरम खालामो। बिसोर आंखौ नुबाथ' मायबा मोनसे दावराव खालामगोन ना। आं बेहाय सामफ्रामबो इदिनो मोजां थाल लानांगोन आंबो चुप-चुपके। एसेबो दाद्रोदखा नङाबा। आं मालाय मा गिगोन नामा थुनथुलिया गिगोन? सोर नोंलाय? नोंनि बिबै। आरे नोंथ' बैनो ना एबि बाबाखौ हामला खालामनाया? एबि बाबाखौ हामला सोर खालामा बेखौथ' आं मिथिया। नाथाय नोंखौ दा आङो मोजां सैथो बुङाबा नोंखौनो हामला खालामसिगोन। मा? चल बे एबार बाथ' बायदि थेव बुंना होदो नोङो। मा मोनथिगौ नों बिनि फारसे? एबि बाबाजों जे जाथाय जानानै थांबाय घटना जानानै थांबाय आंजों। नङाबा बेहायनो जायगायाव नोंखौबो एबि बाबाखौ हामला खालामनायखौथ' आं मिथिला। जायखिया नोंखौ आं हामला खालाममारसिगोन दै। बुंना हो मा मोनथिगौ नोङो? आरे मेडाम आं मा मोनथिगौ। दा आरो जुदि नों बेहाय फैबावदोंसो मानि थाखाय फैदों नों? एबि बाबाखौ नों एटेक खालामबावनो सानदों? पुलिसनो खबर हरबा दा मोनथिगोन नोङो। खबर हरबानो जाबाय दे सोरनो मा खबर हरो। नाथाय थुनथुलिया बेहाय फाथा लागायनोसो फैदों। आसलि सैथोआ मा मारहो? आरे थुनथुलि। आंनि फिसाय मोजां। बे मोजाङानो जाबाय नोंबो बेयाव फैबाय नोंनि खामखौबो सान थामाम खालामलांखानोसै नामा नोंनि थानायनिख्रुइ थायैयानो साबसिनलाय आंनि जिन्दगियाव। बेफोरखौ मा बुंलाबायदों नों थुनथुलि? आरो फाग्लि जाबाय नामा नोंलाय? आरे फाग्लिथ' आं नंखायामोन सान। नोंखौ लोगो मोननानैसो लासैनो नोंनि मोजां मोननायाव आं फाग्लि जालांबाय। आरो फाग्लि जानानै दिनै आङो गाब्रनानै दिनै आं बेफोरबायदि माबाखौ नुबाय आरोना नुथायखौ। नोंनि प्यार महाब्बताव फाग्लि जानानैथ' दिनै आं बेफोरबायदि जाबाय दङ। रागा जोंना फैखादों नै आङो खाथार साथार गैया साइडसे बार्डे ओरैनोबाबो नों आंखौ जेबो केयारखौनो खालामखालासो माथो जानो नोंखौ उरायोबाबो। नों मानसि बुथारग्रायालाय उरायहोनो हाखागोन ना थुनथुलि? मानसिथ' बुथाराखैमोन आं। नाथाय नों आंखौ मानसि बुथारग्रा होनबाय थानानै दा मानसि बुथारमानो गोसो जाबाय आं। सुरुबातखौ नोंजोंनो खालामसै आङो सान। नोंजोंनो खालामसै आं। माय गड सारजि बेखौ गोख्रैनो पुलिसनो हरनांसिगोनलै। फाग्लि जामारबाय दे बियो। आरो एबि बाबाखौ एटेक खालामखांनानै दा जोंखौबो सासे एटेक खालामनो सानदों बियो। ओरैनोबाथ' बा सोमोन्दो गैया होनै दाब थांलाय फैलाय गावनि बिखुनजोनि न'आव फिसालानि न'आव गावनि बिसि जेलजों थानायाव लोगो हमै खोमालाय फिसालाखौ लोगो हमलाय। मानिनांगोन रे सान नोंखौ बुहुद नुबाय आं नोंखौ दायो। नंमारगौलै नों फाग्लि जामारबाय। नोंना ब्रेना थिग गैला। सोरखौ सोर नों जेबोखौनो सिनाय हाला। बेखायनो दायो सासे बुथारजेननायखाय नोङो बुथारबाय थानो हाग्रा बायदि मोनदों नामा गावखौनो? बे बेहुससो दं नोंनि फिसालाया बे जेब्ला हुसाव फैगोन गासिबो सैथा फैखागोन। बेखायनो इसोरखौ दुआ खालाम जेब्लायबो नोंनि नोंसालाया थाबैनो थाब मोजाङाव फैथों होननानै आंबो आरज खालामगोन। नाथाय बेनि सिगां सान नोंथ' आंखौ फोथायखायासै। बेखायनो दिनै नों आंखौ बेफोरबायदि खालामगासिनो नङा होमबा? आंखौसो खबर लालायबावाखै नों एसेबो। मालै आयै आलासिखौ लाबोनानै दायो खुसि जाबाय दा? खुसि जानो बा एसेबां समायना। आयौ जेरैबायदि मुं अखाफोर मानसियाबो अखाफोर बायदिथारहाय आबा। जोबोद समायनाबो मोजांबो माथो गुरै माहिथारलाय आबा सना। एकदम पारफेक्ट नामा आयै? ओमफ्राय जुदि समायना नङामोनबालाय? हा समायना नङाबालाय मा जानो? अब्लाबोथ' गोसोआसो मेन ना। गोसोआ मोजां जाबानो जाबाय आरो। थेवबो दाबो गोसोबो मोजां समायना महरबोबालाय आहा माथोबाव। ओरैनोथ' आंनि थाखाय महर मोखां जेबो नङा आबा। ओमफ्राय नोंखौ जे आं बुंदोंना बिस्रा न'खराव प्रब्लेम होननाया आयै? न'खराव प्रब्लेम जाबाय थागोन आरो। बेफोरजोंलाय मा लोब्बासै? ओमफ्राय नै ओमफ्राय माबा आलासिया थांफिननोलै आयै। ओंखाम ओंख्रि जानाय लोंनायफ्रा थाब बानायाबा। मा होननाय जाखो बेलाय? आलासियानो फैनाय बावाखै मा थांफिनला बायनो आबा। आरो जानाय लोंनायफोरखौ एसे मोजां गोथाव बानायबाय आङो। दिनै हर थालांथोंसै गाबोनफोर थांथोंना नांगौबा। मानि एसेबां हाखु दाखुसै बेलाय? अह आयै होमबाबोलै माने मालाय आलासियानो थांथारो होनोबा। नाङा नों बिबाजै दङ होनदोंना बेनाव फन खालामदो ओमफ्राय बुंदो दिनै हर थाथोंसै होननानै। जेबो नंखायाना जोंबो मालाय मा खालामगोनसै बेखौलाय। आलासि जाफैदों जेबोथ' जायाना आबा। दे जेबो जाया नों बुंहरल' बाखि आं दङ। आलासिजों रायलायहैनि र' थाथ'। आरो बे आबा माबाफ्रा बेदरा एसे जगार खालामाबा माखासेथ' ओरैनो संखाबाय आङो।
देलै आयै मा खैथ' सिन्था खालामदों नोंलाय जेन बिहामजोसो फैबाय न'आव दावहा लाबोनायाव गैया बिहामजोखौ हो दाहालागै बिमा बुरैया नै सङै जायै माबा सङै खावै जाहोबाय थानांगौ बिहामजो मोनलायलायनांसिगौमोन आंहा बिहामजोनि संनाय खुरनाय मालाबावसै हा बिहामजो फैब्लाथ' मोजाङानो जाबायमोन देलै आयै दे नोंना बे थाङै थुङै बिहामजोआवनो थाबथायो दा आलासिखौबो बुंफ्रांदोब्रा जानला मानलानो बुङा दे बुङा बा आइयाबो एसे देलायस्रोलायलायदों माथो दिनै आलासि गोनांखाय बोरैथो आलासि फैगोनावलाय बिदि जानला मानला थानांगौ एसेसो मोजां नुवाबा बिमायाबो अ माइ गड आइयाबो ना मादि जायो बियो बिहामजोआवनो थाबथाबाय थायो बिहामजो नांगौ बिहामजो बे बिहामजो बै नोंसालाय आरो बिहामजोखौनो मोननो थाङाखै दाबो बाजैनो फन खालामना खोन्थाहरनोसै आं बिदिबा ओरैनो मोनाबोखाबाय थालांनायानो साबसिन जासिगोनथ' आरोलै ना अखाफोरासो गाज्रि मोनगोनबा खेबसे सोंग्रोनोसै ना नाङालै नाङा थाथोंसै दिनै बाजैनो फन खालामना खोन्थाहरसै आं मा जानोब्रा बेहाय लोगो हमनो नोंखौथ' फैयाखैमोन आं नाथाय नोंखौ लोगो मोनबाय हामबाय दे हामबायसै सान अ मेडाम बोरैबा गुलि नांफ्रांगोनलै आरो नङाबा थांफिननांगोनबो एबार सोरबा थैयोबा थैबायसै आरो आंनि आखाइनिफ्राय खिन्थु ओइ दानियाबा नों बुंदो दे आरे थुनथुलि मा खालामनाय जादों बेफोरो बुं गोख्रै बुं बेहाय सोरनि आखाइ दंमारो हो आं मा मिथिगौ बेखौथ' एबि बाबाखौ नोंसो एटेक खालामदोंमोन नोंसो मिथिगौ नोंसो हमजादों आं हमजायामोन बेहाय सोरबा आंखौ प्लेनिं खालामना फासायदों बुं नोंसोर थासेयावबो आंखौसो बोरै फासायनो मोनखो एबि बाबाखौ एटेक बोरै जानो मोनखो मोनसे गुना खालामनानै आरो नों डाबल गुना खालामनो नागिरदों मा डाबल ट्रिपलखौनो खालामगोन आं गुना आं बेहाय सैथोखौसो फाथा लागायनो फैदों सान आरो सैथोआ मा नोंनो खुद बेबायदि खालामनानै दासो माखौ गावखौनो गाव मोजाङाव प्रुभ खालामनो सानदों नोंलाय सैथोआ मा नंखाया मा बेखौथ' इसोरबो दंखायो सान नाथाय दा आं ओरैबायदि मजबुर जानानै दं जे नोंनो आंखौ फोथायबावाखै बाखिखौथ' आरो मा बुंबावनो हो आंखौनो आं साबित खालामनांगौ जानानै फैदों आं दिनै बेखायनो जाय गुनाखौ आं खालामाखै बेखौ आं माने एक्सेप्ट खालामनोलै जेबो नङा दे रावबो आंखौ सापर्ट खालामाखै आंखौ फोथायाखैथ' नाथाय आं गावखौनो गाव प्रुभ खालामथारगोन जे आं सैथोसो होननानै आरे नोंखौथ' आं सानदोंसोमोन लोगो हमनो नाथाय नोंनि बेफोरबायदि आखलखौ नुबावनानै दाथ' आं सानबाय एकदम 100% सियर थुनथुलि नों मानसि बुथारनोबो गिमारा दे जे भार मोजाय नोंनि आंखौ लोगो हमनाया नंखाय बाखायनो आंखौ बुंफ्लानो फैनो दे बुं नोंसोरजों सोर सोर प्लेनिंआव सामिल दंमोन मेडाम आं मिथियालै आं मिथिगौ नों माबा मोनसे मिथिखागौ होननानै साबैसे मानसि बुथारनो हाबावगोनब्रा नोंलाय हो थुनथुलि जास्ट शाट आप सान थुनथुलि सान नों आंखौ सोबादों आं गावनि सैथोखौसो फोथा लागायनो नागिरदों आरो नों आंखौसो बेबायदि सोबादों दिनैसो मिथिबाय आङो नोंनि सिङाव एसेबां ओरैबायदि रागा ओरैबायदि नोंनाव सैथान हाबना दङ ना थुनथुलि आंनाव सैतान हाबनाय दोङो एसेबो गिनाय एसेबो माबायानो गैला नोंनाव ओरैबायदि आरे मानसि बायदि साननो हानाय गोहोआनो गैबावलासोदां नोंनाव बेखायनोथ' उल्था सिदा खामानि मावबाय थायो मोनसेनिफ्राय मोनसे गोरोन्थि खालामबाय थायो दाबो बुजिबावाखै नोङो ओंखारलां आंनि नोजोरनिफ्राय नोङो आं बुंदों ओंखारलां थुनथुलि गेट आउट सान नाय आं नोंखौ लास्ट बुजायबावबाय आंनि ना बेहाय जेबो गोरोन्थि गैया नों आंखौ मानो फोथायथारला मा दि जादु जाखो नोंनाव मा जादु नांखो नोंनाव सोरनि दानो आं पुलिसखौ लेंहरबावो बिनि सिगां नों ओंखारलां आंनि नोजोरनिफ्राय आरे बा सान नों आंखौ मा हिसाबै एसेबो फोथायला देना एसेबां बिदि नों आंखौसो गोरोन्थि बुजिथारबाय नोंनि थुनथुलि आं सान नोंनि थुनथुलि ओमफ्रायथ' आं अलंबारखौ जेबो खालामाखै सान आं बेखौ बेबायदि दुखु होनो माब्लाबाबो साना बेखौ हार्ट खालामनो आं सानफेरानो माब्लाबाबो औ एसे गोसोआव बोरैबा मोनोमोन थेवबो नाथाय दा गावनि जिउजों जुजिगासिनोथ' ना बियो नोंनि थाखै आरे बेखौनोथ' आं फोथा लागायनो सानदों जे बे आंनि थाखाय जुजियाखै जिउजों गुबुन सोरनिबा दायनिगिरिया दासिमबो बाहेरायाव गिदिंगासिनो सान आरो जुदि आं बेखौ नागिराबा बियो आरो माबा मोनसे हामला खालामबावोबा एटेक खालामबावोबा नोंनि जिउआबो खाथ्रा जागोन ना सान आंनि जिउआ जोंनि न'खरनि फेमिलिनि जिउआ माबा मोनसे खाथ्रा फैबावबा मा जागोन खाथ्रायाथ' नोंनोथ' बेफोरखौ खालामनानै मानो बेफोरबायदि आरो एक सेकेन्डनि थाखाय आं फोथायबायबो दे नों बेबायदि खालामनो हाया नाथाय नोंनि दा आरो बेफोरबायदिखौ नुबावनानै आंलाय मा सानबावनांगौ दे नानि अखाफोर औ मादै जोंहाना बिदिनोसैहाय जाबजोबसो नै न'आबो आरोबा नों जोंहानाव आलासि जानो फैबाय आं बिराद मोजां मोनथारदोंहाय आंबोथ' मोजांखौनो मोनदों ना मादै फैनानै बालोखिखौ बेसेबांबा बुंबाय आङो आलासिखौ मालाबा लाबो गैया सम मिलायालै आयैल' होनबाय थाथारोमोन नै दिनैसो लाबोमारबाय नोंखौ आंनाबो बिदिनो समा मिलायनो नागिरामोन ना मादै एबार ओंखाम गोरलै जानायावबो लिंहरगोन आङो फैथारदे नानि आरोबा ओंखाम ओंख्रियाबो नै जाबजोबसो जाथारबायहाय दसे थानानै जानोसै र'
गैयाहाय खामानि मावनोनो जि उसुबिदा जाथारो दाना जेथिंबो हास्लाबनो नागिरा माबा बेखायनो नोंखौ लिंहरगोन आङो ओंखाम गोरलै जाबा बेखायनो बिहामजो नायनो थिनबाय आं आबाखौ गैया लाबाथ' मोजाङानो जाबायमोन न' मादै बिहामजोखौ सायनो दालाय आरो रावबो गैला रावबो गैयैखायनोथ' आंहा नोंखौसो फसायबायहाय आखल आखु गियानि बेसेदि मोजां ओरैनोथ' सिगाङावबो बुंखानायमोन आङो महरा मोजांबाबो गाज्रिबाबो जाब जुबबाबोहाय अब्लाबोथ' मोजांबानो जायो गोसोआ होननानै रायलायनाय मानायाव नै दा बेसेबां मोजां मोनखो आङो थि खालाममारबाय आंनि हाबानि थाखाय अखाफोरनिफ्राय साबसिन आरो रावबो मिलायनाय मोनखालाहाय आङो मादै बहा थांखोबा बे माबा लक्ष्मणा दा आरो थाब थांफिननांगौमोन आंहाबो हाबाब दिनै थादो हामानोथो थांबावनो दाथ' नै मोनाखाबायबो मादै न'आवबो जों रावबो गैयामोन जोंहा ओमफ्राय नोंसोरहा न'आव सोर सोर दं होनदोंमोनलाय नानि बाजै नानि ओमफ्राय बास बेल'सै मादै जोङो गासै साथामल'सै दायो बाखिथ' आरो जोंहा गोबां घटना जानानै थांबाय न'आव आफायाबो माने एसे खोनाबाय जानांगौ न' मादै लक्ष्मणा खोन्थादोंबा बुंनायाथ' बुंदोंमोन जोबोद दुखु गोनां नानि ओमफ्राय होमबाबोथ' दिनै थालांदो दालाय आरो बाजै दङ नोंना नानि दङबालाय हामाखौथ' गिनो गामियावलाय गिनांगौ गैयाना बारा जेबो दिनै हरसेखौ थालांदो नानि जेबो नङा आयौ मादै थाथ'ला नामा माब्लाबा थानोसैदां हाबा मानो थाथ'ला बेलाय मादै माने मा बिमाजों समान बिमा बायदि बिमानि खोथाखौबो लाखिदो नानि नाथाय जेबो नङा दे जेबो जायाना हामाथो दालाय हरबो जाखाबाय नै अबावलाय आरो गोजांरानो गावालाय हामा बिमादैनाव फैनानै थानो बाखो ना माखो हो जोंहानाव नानि नङा मादै बिब्दिथ' नङा आं पुलिसखौ लेंहरनायनि सिगां ओंखारलां नोङो नङाबा दा आरो नोंनि थाखायनो प्रब्लेम जागोन ना गावनि जिउखौनो माने बेबायदि खालामना लाबाय थादों नोंलाय आरे सान जागोन दे नों आंखौ एसेबां बिदि खालामदोंना सान नायगोन आंबो मा खालामो खालाम मा नायो नायबाय था उनाव सैथोआ जुदि बेलेग ओंखारनांगौ ना नोङो आंनि सिगाङाव गसंफैनोबो नाङा सान मुस्किल जागोन नङाबा आंनिफ्राय बुरा खयनै योगा आरे था नोङो सोरजों थायो अलंबारजों थायो ना सोरजों थायो था हो नोंनियाव हगारना होबाय आं नाथाय नों आंखौ खबरबो लानाङा दै नोंसोरखौ सासे चुनके आं नागिरजोबगोन मिथिबायना नोंसोरबो गवा नोंसोरखौ सब आसलि जायगायाव फाथायहरजोबगोन आंबो जाय मानसिया आंखौ एसेबां बिदि खालामनो हादों 1%बो फोथाया बिनि सायाव दिनै आंखौ एसेबां हर्ट खालामना आं मोजां रायलायबावदों बेहायबो बे मानसिया आंखौ एसेबो सानाखै बे मानसिनि मोखां आंबो नाया दै आंखौ होखारलायदोंथ' सान बा जाम्बा गाधा सैथा नोंनो आरोथ' सोरजोंबा नोङो सोरनि जादुआव जे गब'दों जाम्बायैनो जानानै थाबाय था नोङो आरो आंखौ मोननोथ' दा लुबैखा नङाबा नोंखौ फुटबल बायदि जोगोन आं सान नोङो दारमासनि आङो पुलिसनो खबर हरनि र' नांलायलायला पुलिसनो खबर हरनाङा नाथाय सार बे जोंखौ बेबायदि धमकि होफैनाया मोजां जायाखै अलंबार बाबाखौ एटेक खालामनायाथ' बेनोमोन ना गिनांगौ सार जेबो नङा दे आं दङ आरोथ' पुलिसनो खबर हरनांला आं बेहाय अलंबारनि माखासे डकुमेन्टसो लानो फैदोंमोन अके सार नागिरनांगोनसै दाथ' माने रुमाव दङ नालाय जागोन दे आंनो नांगौ जादों हस्पिटालाव लांनांगौथ' दे होमबालाय सार हा बिदि नङाबालाय दिनै लाखिथारदो आंनि खोथाखौ आंहा मोजां मोनथारदों नै रायलायस्लाबनोनो मोननाय नङा माथो बिदिबा दानो फैगोन दानो थांगोनबा मालाबा फैबावगौमोन ना मादै फैगोन आरोहाय हामानो फैया बेलाय बिमादैनावलाय आरोबा ओंखाम गोरलै जानायाव नोंथ' मोनथिखाबाय दालाय जोंहा रावबो गैया खामानि मावनो लेंहरखागोन आं फैयाबा हले गाज्रि मोनगोन नैबे मादैया जागोन दे नङाहाय एकदम नंखाथारगौ जोंहानावबो ना नानि एकदम आंना फिसाजा नों बायदि जाथारगौमोन दायो नाथायबा खाफाल गाज्रि गोमालांबाय खोन्थादोंमोन आंनो लक्ष्मणा बेनोथ' दे दसे थानानै ओंखाम खुरसै आङो नै ओमफ्राय दायो रायलायबाय थानोसै जोंहा अर सायथावथावनो नै अर लगायनोसै आं दसे अर सायबावनोसै जोंहा आरो ना गोरान एसे दंबावोमोन ना बेखौ बाथोन देबावनोसैहाय आङो बाथोन बुथोन थायाबा बोरै जानोसै गोथाव मोनथारो आङो आदैया जि खस्थ' मावबाय माने जाबजुबबाबो जागौमोनहाय ओरैनो दालिफोरजोंनो नै जोंनाव दिनैसो फैबाय नोङो दालिफोरजों जायो सोरबा आरो अबावलाय खस्थ' दिनै माथो मैगंखौबो दहाय नोंसो हाबावबाय दे नानि आरोबा दिनै थांला थाङोला आंथ' थाङो खालाहाय
जेबो लाजिनांगौ गैया आरोबा जोंनाव रावबो गैखायाना नोंथ' नुखाबायानो औ बाबुआ एकदम जेबो मोनथिथाराहाय आलासि फैबाबो नै आलासिखौनो हारसिं दोनबाय थाबावबाय जेबो नङा दे माथो जानो र' बे बाबुखौ रायलायनो खोन्थाहरनि आङो मानि बेलाय आलासिखौ लाबोबा लाबोनानै र' जेबो नङाहाय मादै हाबाब आं नै गोजांनायफोराव सुइटारबो दिरुननोसो बावबावबाय आंनि गोदान मोनसे गानि दङ दाख्लैसो बाबुआ लाबोनाय बेखौनो गानथ'दोहाय गोजांगोन ना नों गस्ला गुदुंबो लाबोआखै आयै फिसालाय माबा सुइटारबो लाबोआखै नोङो एसेबां गोजांथ'वाखैमोन मादै नै गोजाङा जाबायबायो र' दिरुननि आङो सुइटारबो दिरुनसै ओमफ्राय मोनसे उल जि गोदान दङ आं आगोल दानाय बेखौबो जोमदो र' मादैया एसेबां मोनखायो दे एकदम गावनि फिसाजो बायदि आरोथ' बेस्रा आं फैनानै खस्थ'सो होनाय जाबायहाय अब्लाबो लेंहरनाय हिसाबै फैबायमोन आङो जा मोजां रायलायखायो मादैया इन्ट्रेस्टथारबो बोरैबा नाथायबा आयु हरसे थानो थिनबायहाय आङो मा होनना बुंबावनो दे एसेबां बुंबाय थाबाय अख्रायै होमबालाय थादोना मा लक्ष्मण औ आइयाबो बुंबाय हर थादो आंबो बुंबाय हर थादोना ओरैनोथ' आंबो बुंनोसो नंखाबायमोन हर थानो मोनाबायबो ना आं बाजैनोबो फन हरखाबाय मा नों मालाबानो बाजैनो फन हरबाय आंथ' सानदोंमोन एसे लेट जासिगोन बाजै होननानै नाथाय उनाव आङो हर थाथोंसै होनना बुंहरखाबाय दे आयु माला बुंहरस्लाबखो नोंलाय आं दहायनो फन हरदों आङो दाउ बिबु ओमफ्राय अमा बेदरसो एसे सावबाय दंमोनलै बा दाउ बिबुबो सावबायानो नोङो आंबो ना लक्ष्मण जा गोथाव मोनखायो दाउ बिबुखौ नंगौना दे होमबालाय आरामसे दा जानोसै ओरैनोथ' बिमा फिसा जाबजुबानो जायोमोन जोंना नाथाय आइयाना ओरैबायदि आइटेम बानायनांगौ होनना बानायबायना माबादि बानायखो आरो औहाय आंबो मादैखौ जि बुंदोंमोन नाथाय मालाय बानायथारोनो ना बाथोनसो देबावनोसैनो आरोबाव आइयाबो ना मालाय इन्ट्रेस्ट नांथारदों नों फैनायनि जागोनदां नोंनि मिनिनाय राव फाव मानोदि एसे मोजां मोनलांग्रा जाखोथाय आङो आरो जोंनाव फैनायखौथ' गोसोआव मानोबा बिराद खुसि नांदोंलै नोंखौ थाबा हामगौ सानखादोंमोन आङो दिनै एसेबां मोजां फेमिलिखानो जायबा देनां बिहामजो जाना फैगोन ना बिराद माने लाखि जागोन लक्ष्मणाबो महरावल' नङा गोसो सिङावबो जोबोद मोजां बियो माने आंनि मोन्दांथियाव दिनैसिम आरो आं जेबो गाज्रिखौनो नुफेराखै फैदो अर सायनोसै र' आइया नोंनो सुइटार दिरुनना दोन्दोंमोननो नों दा गानदो गोजांगोन ना नङाबा जागोन दे दा गाननोसै आङो दसे थाना इसेबांबो गोजांनाय मोनाखै जोंनाव थानोथ' मोजां मोनदोंना नों सुखुदोंथ'ना थेक मानो सुखुवा जानो दे आं मोजांखौनो मोनदों मानो बानांगौ जाखो दे नङा थेवबो सोंबाय आङो नोंना चार्ज होनायाबो जाबायमोनलै फना दहाय फनसो फैबाय थाबावदोंमोनदां नों दा नायनानै हरफिनबानो जाबाय सोर हरदोंमोनबा जानोबा नायबासो मोनथिसिगोन दा ओमफ्राय नोंनि चार्जारजों मिलायदों आरो औ मिलायबाय चार्जआबो जादोंथ' मोजाङानो जाबाय बेटियानो गैथारलामोनहाय आंहा आइया अर लगायगासिनो थ'दो अर सायनोसै दसे दे बे अखाफोरा खाथियाव थाब्ला मानो एसे गोसोखौ बोरैबा मोनग्रा जाखोब्रा फिलिंखौनो एसे जुदा मोनथारदोंलै नाथाय आंथ' थुनथुलिखौल'सो मोजां मोनदों थेवबो ओरैबायदि फिलिं फैगासिनो अखाफोरखौ माने खाथियाव थाबानो रावनिबो थाखाय बिदि फिल खालामथारामोन आङो मा जादों आंलाय होद जाम्बा सानोलै थुनथुलिनोबो फन खालामनांगौमोन गैया सोलाबथ'वासै दा दसे थाना फन खालामसै आङो बेस्रा थुनथुलिखौबो सानना गोसोआनो सुखुवाखैलै गाज्रि मोनगासिनो आङो सनामोन दे होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय मोजांबाबो गाज्रिबाबो दसे सम लानानै फैबाय दिनै आं थांथ'नोसैलाय फैफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों अब्ला नेना थाथ'लायदो लोगोफोर जायबा नायनानै मोजां मोनबाय नोंथांमोना लाइक खालामनो बावबानो जाबाय कमेन्टबो खालाम सनामोन आरो सनामोन खायफा आंनि बेबायदि बुंदेरनायखौ गाज्रि मोनो खोमा नाथाय गाज्रि मोननांगौनि जेबो खोथा गैया आं बेबायदिनो एभ्रि भिडिअआवनो बुंखायोखा लोगो नोंथांमोन जायबा नायबाय थायो बिथांमोना मोनथिखायो आरो जायबा नायनो माने बिदि बुंदेरनायखौ मोजां मोना स' जेबो सानाबानो जाबाय आरोना लोगोफोर जायखिया नोंथांमोना ससे दानानैबो नायनो हायो मा खालामनोब्रा लोगोफोर माने आंना एसे माने बुंदेरग्रा हुदा दंखाथारो नोंथांमोना मोनथिखायो जायबा नायबायानो थायो
गोसोफोरा नोंथांमोनजों रायलायनो मोनाबाबो सुखुवाना बेखायनो सनामोन जेबो गाज्रि मोना दै आंबो गाज्रि मोना नोंथांमोनाबो गाज्रि मोननाङा स' नायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय सनामोन गुड नाइट नेक्स्ट भिडिअ जों फैफिनसैलाय मैया लाबोनो सानदोंमोन नाथाय जायासै मैया बेलेन्सआनो जोबना होदोंलै बेखायनो जायासै जायखिया दिनै लाबोबाय आरो